दिनै बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि मानाव गेदेर सामलायगिरि राजेन बसुमतारी बिथांनि हांख्रायनाय बादियै आङो बेवहाय रासिया आरो इउक्रेननि जि दावहा सोलिदों बेनि सोमोन्दै सावरायनो थाखाय इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव नुजाथिफैबाय। दा बे दावहानि सोमोन्दै बुंनांगौब्ला सिगां जों बुंनांगोन जे मुलुगाव माखासे गोहोगोरा हादरफ्रा जोंनि मुलुगाव गावसिनि गोहोखौ गायसननो थाखाय माखासे गोहो गोलोन्दां एबा नोरजिया हादरफोरखौ जिबादि आखु दिन्थियो, जिबादि गादबनानै दोननो नाजायो, बिनिनो मोनसे फिथाइ महरै नैबे दावहाया सोलिदों होननानै आं सानो। गुदियावनो नोजोर होयोबा मा नुदों जे इउक्रेन आरो रासियानि गेजेराव जानाय दावहानि जि थुलुंगागिरि बुंनो थाङोब्ला सेथियाव नाट' नर्थ आटलान्टिक ट्रिटि अर्गेनाइजेसन बिसोरखौनो बुंजायो। मानोना नर्थ आटलान्टिक ट्रिटि अर्गेनाइजेसना आटलान्टिक लैथोमानि सा खोन्दोआव थानाय सा आटलान्टिक लैथोमा ओनसोलनि खाथि खाला जायफोर हादरफोर दं, सानजाथिंजाय इउरपनि हादरफोर जेरै इंलेण्ड, फ्रान्स, स्पेन, रासिया, नेदारलेण्ड, जार्मान आरो बिदिनो गुबुन गुबुन इउर'पियान हादरफोर, लोगोसे सोनाबहा थानाय आमेरिका जुथाइ हादर, कानाडा आरो बेफोरखौ लाफानानै सा आमेरिकानि माखासे हादरफोर। दा बे माखासे हादरफोरखौ लानानै नर्थ आटलान्टिक ट्रिटि अर्गेनाइजेसनखौ दानाय जादोंमोन गावसिनि ओनसोलनि मिउचुयेल कपारेसननि थाखाय, गावजों गाव मदद होलायनायनि थाखाय। दा बेवहाय रासिया हादराबो हाबफानानै दङ। दा गुबुन फारसेथिंजाय रासिया हादरा 1986 मायथाइयाव मिखाइल गरबाचभनि मोनसे बिखान्थि, मोनसे नीति ग्लासनस्ट आरो पेरेस्ट्रयका, बे नीतिनि गेजेरजों हाबाफारि मावनो लानायाव रासिया हादरनिनो सिङाव थानाय माखासे रायजोफोरनि गुबुन गुबुन हारिफ्रा बिनि सायाव फिनजाथाय दिन्थिदों, रिएक्सन दिन्थिदों आरो बे रिएक्सननि गेजेरजों बिथांमोनहा 1986 मायथाइनिफ्राय आन्दलन खालामै 1989 मायथाइयाव बे आन्दलनाव थुंग'आव सौहैदों, गोख्रों जाहैदों आरो बिनिफ्रायनो मोनसे मोननै मोनथाम बेबादि फारियै गावसिनि सिङाव थानाय रायजोफोरखौ माखासे हारिफोरनो नागारनानै होनांदों। दा बे नागारनानै होनायाव बिथांमोनहा गासै 13 हादरखौ उदांस्रि होनांदों आरो गुबै रासियाखौ लाफानानै बै समाव गासै 14 हादर सोमजिदों। दा बिब्दिनो इउक्राइन, बेलारुस, मालद'भा, स्ल'भाकिया, बेनिफ्राय आजारबाइजान, आर्मेनिया, बेनिफ्राय जर्जिया, ओरैहाय एसिया पार्टआव काजाखस्तान, उजबेकिस्तान, ताजिकिस्तान, तुर्कमेनिस्तान आरो किर्गिस्तान, बे माखासे हादोरफोरखौ सोरजिनाय जादों। दा बे गासै 13 गोदान हादोरफोरखौ रासिया खिन्थु गावसिनि बेन्दोङाव दोननानै गावसोरो बे 14 हादरनि गोरा गाहाय मुरब्बि जानानै थानो लुबैनायखौ दिन्थिबाय थादों। दा बेवहायनो मोननै अर्गानाइजेशननि गेजेराव बा
रासिया आरो बेखौ लाफानानै जानाय गोदोनि USSR इउनाइटेड स्टेट्स अफ ससियेलिस्ट रासिया बिसोरो मोनसे आफाद दादोंमोन कमनवेल्थ अफ इन्डिपेन्डेन्ट स्टेट्स दा बे आफाद आरो लोगोसे नाट' बे मोननै आफादनि गेजेराव माने कमनवेल्थ अफ इन्डिपेन्डेन्ट स्टेट्सआव रासियाया गावसिनि माबाखौ सामलायनायखौ गावसिनि दबथायनायखौ बिथांमोनहा बाहायनो नाजाबाय थादों लोगोसे नाट'आव आमेरिका जुथाइ हादरखौ लाफानानै मोननैसो हादरफ्रा माने गावसिनि डमिनेन्सि गावसिनि सामलायनाय बेखौ खालामनो नाजाबाय थानाय नुनो मोनदों दा बिनि गेजेरावनो इउक्रेना नाट'नि सोद्रोमा जानो गोसो जानाय आरो नाट' अर्गानाइजेसना इउक्रेनखौ गावसिनि सोद्रोमा हिसाबै सोनो नाजानाय बे जिनिसा नैबे रिसेन्ट पास्टआव मोनसे रिएक्सन सोमजिहोदों बे जाहैबाय इउक्रेना जिहेतु कमनवेल्थ अफ इन्डिपेन्डेन्ट स्टेटनि सासे मोनसे सोद्रोमा हादर आरो फारसेथिंजाय बिसोरो इउरपनि हादर महरै जेलानाखि उदांस्रि मोनबाय नाट' अर्गानाइजेसनाबो इउक्रेनखौ आरो इउक्रेनजों लोगोसे इउरपनि पार्टआव गोग्लैनाय रासियानिफ्राय गावस्रानानै थांनाय हादरफोरखौ गावसोरनि सोद्रोमा खालामनो नाजानाया एबा हाबाफारि लानाया जाबाय थाबाय दा बेनि खारनावनो बे जाहोनावनो इउक्रेना कमनवेल्थ अफ इन्डिपेन्डेन्ट स्टेटआव थानांगौ होननानै रासियाया माने बिनिफ्राय ओंखारलाङाबासिनो गावसिनि बे डमिनेन्सनि सिङावनो थानांगौ बेबायदि लुबैनायनि थाखाय फारसेथिंजाय आमेरिका आरो आमेरिकाखौ लाफानानै माखासे गोहोगोरा हादरफ्रा नाट'नि हादरफ्रा बिसोरो इउक्रेनखौ रासियानि कबलनिफ्राय दिहुननानै लांनानै नाट'नि मोनसे मख'जाथाव सोद्रोमा बानायहैनो नागारनायनि थाखाय रासिया बे बिथिंखौ सैज' खालामनो हायाखै सहायनो हायाखै बेनि थाखाय नैबे दावहाया जादों दा बे दावहानि फिथाइ महरै जों मा नुनो मोनदों जे रासियाया इउक्रेननि कियेभ मारिउपल मेलिट'पल आरो खार्किभ बेफोरबादि गोबां नोगोरफोरखौ बमा होयै गावख्रुबनो नाजानाय बे जिनिसा जाबाय थादों बेनि गेजेराव खार्किभ नोगोरावनो बांसिन एफेक्ट जानायखौ नुनो मोनदों आरो खार्किभ नोगोराव रासियानि बमबारि जाबाय थानायनि थाखाय बम खोख्लैबाय थानायनि थाखाय मिलिटारिफोरनि अनगायैबो सिभिल मानसिफोर फरायसाफोर बिसोरबो गोबां हालाय हाफाय जानो गोनां जादों बिसिनि अनगायैबो मारिउपल आरो मेलिट'पल बे मोननै नोगोरनि गोबां मेडिकेल कलेजफोरनि स्टुडेन्टफ्राबो आरो गुबुन स्टुडेन्टफ्राबो रायजो राजाफ्राबो गोबां हालाय हाफाय जानांदों दा बे दिगैनिफ्राय नोजोर होयोब्ला नुनो मोनदों जे रासिया हादराव जायफोर गोदो गायसनजानाय इन्सटिटिउटफोर दंमोन बिसोरो इउक्रेननि आन्डाराव गोग्लैनाय लोगो लोगो इउक्रेनाव माखासे गोनांथार मख'जाथाव मुंदांखा मेडिकेल कलेजफ्रा एबा सोलोंथाइ फसंथानफ्रा बिसोरो गोग्लैदों दा बे माखासे फसंथानफोराव मुलुगनिफ्रायनो गोबां हादरनिफ्राय गोबां फरायसाफोर फरायनो थांनाय जों नुनो मोनो दा बेवहायनो मोनसे खोथा नुनो मोनदों जे जोंनि भारत हादरनिफ्रायबो
गोबां फरायसाफोर बेवहाय दंहैयो। दा भारत हादरनि फरायसाफ्रा आंनाव डिटेल्स डाटा गैया, दा 25-26,000सो स्टुडेन्टफ्रा इउक्रेनाव दंहैयोमोन। दासिम जों खोनानाय बादिब्ला 7,000सो 6,000निफ्राय 7,000नि गेजेराव दासिम रेस्किउ जाजोबाखै, इउक्रेननिफ्राय ओंखारबोनो हायाखै। बेयो दा भारतनि थाखाय मोनसे गेदेर जेंना, मोनसे गेदेर चेलेन्ज। आरो गासै 17,000सोखौ भारतआ दिहुननानै लाबोनो हाबाय होननानै जों मिथिनो मोन्दों। दा बेखौनो नोजोर होनानै जोंनि भारतनि गाहाय मन्थ्रि मानाव गेदेर नरेन्द्र मदि बिथाङा माने भारतनि स्टुडेन्टफोरखौ बख'नानै लाबोनो थाखाय, दिहुननानै लाबोनो थाखाय गोबां सान हर राहा लानायनि हाबाफारि मावबाय थादों। दा बेनि गेजेराव मोनसे खोथा नुनो मोन्दों जे बेलारुस, हांगेरि, पलेण्ड आरो रमानिया, बे इउरपनि बे मोनब्रै हादराव भारतनि केबिनेट मन्थ्रि 7 दैथायहरनानै बिथांमोनहा बे गथ'फोरखौ रेस्किउ खालामनाय हाबाफारियाव इनिशिएटिभ लाबाय थादों। दा बिथांमोनहा गोबां स्टुडेन्टफोरखौ बेवहायनो बुथुमनानै इन्डियायाव दैथायहरनोबो हाबाय। दा बबेखानि माखासे फरायसाफोरा जायफोर सानजा इउक्रेनाव दंमोन, खार्किभ एबा मेरिउपल बेफोरबायदि जायगायाव जायफोर दंमोन, बिथांमोनहा इउक्रेन हादरनि सोनाबहा थानाय बै रमानिया, पलेण्ड, बेलारुस आरो हांगेरि बे माखासे हादराव थाबैनो सौहैनायनि बेबस्था गैयैनि थाखाय बिथांमोनहा दासिम गोबाङानो बांकारावनो थानांदों होननानै जों मोनथिदों। दा बे बांकाराव थानाय फरायसाफोरखौ माबोरै दिहुननानै लाबोनो हायो, बेनि थाखाय जोंहा गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा इउक्रेननि हादरगिरि भल'दिमिर जेलेन्स्कि बिथांजोंबो गोबांबार रायलायदों आरो रासियानि हादरगिरि भ्लादिमिर पुतिन बिथांजोंबो रायलायबाय थादों। दा बिदिनो डिप्ल'मेटिक सोमोन्दो खालामनायनि गेजेरजों जोंनि मानव गेदेर गाहाय मन्थ्रि बिथाङा इउक्रेननि गासिबो, इउक्रेनाव फासिनानै थानाय गासिबो इन्डियानि स्टुडेन्टफोरखौ बख'नानै लाबोनायनि मोनसे थैथां बिथांखि लादों आरो बिथाङा जाफुंसारगोन होननानै जोङो धारना खालामनो हायो। मानोना बिथाङा नैबे दावहायाव रासियाजोंबो कमप्लिट मदद दं होनजोबाबासिनो, इउक्रेनजोंबो कमप्लिट मदद दं होनजोबाबासिनो बे दावहाखौ माने गेजेरनि मानसि जानानै बे दावहाखौ थाबैनो माबोरै फोजोबनो हायो, थाबैनो माबोरै दोनथ'होनो हायो, बिनि हाबाफारिखौ लाबाय थादों। लोगोसे भारतनि स्टुडेन्टफ्रा, जाय स्टुडेन्टफ्रा रासियानि बर्डार सेराव एबा सानजा इउक्रेन ओनसोलाव, जायफोर रासियानिफ्राय एसे खाथिसिन बे ओनसोलाव थानाय स्टुडेन्टफोरखौ बिथाङा रासिया बर्डार बारहोनानै रासियाजों डिप्ल'मेटिक सोमोन्दो खालामनानै रासिया हादराव हाबहोनानै रासियानिफ्राय रेस्किउ खालामनानै लाबोनायनि सिन्थाखौ खालामबाय थादों। नाथाय इउक्रेनाव थानाय स्टुडेन्टफोरखौ जुदि इउक्रेनियान आर्मिफ्रा बिसोर जुदि गाग्लोबनाय एबा माबा मोनसे खालामनाय बिदि खालामनो हागौ, जुदि रासियाजों टाइ आप खालामनानै हाबा मावोब्ला, बेबादि आशंकाबो हयथ' बिथांनाव दङ। बेखायनो बिथाङा गावनि डिप्ल'मेटिक सोमोन्दोखौ खामानियाव बाहायनानै दा रासिया गभर्नमेन्टनि अनुमोदन लानानै, गनायथि लानानै बिथाङा रासियानि बर्डारखौ खेवहोनानै इउक्रेननि छात्रफोरखौ रासियाव लांनानै रासियानिफ्राय इन्डियायाव लाबोनायनि बेबस्थाखौ खालामनो राहा लादों। आरो बेजों लोगो लोगो इउक्रेननि गभर्नमेन्टजोंबो
बा इउक्रेननि आर्मिजोंबो जाहाथे भारतनि स्टुडेन्टफ्रा गाज्रि नोजोर गोलैजाया, जाहाथे खैफोदाव गोलैया, बेनि थाखाय बिथांमोनजोंबो अनबरत सोमोन्दो लाखिबाय थादों। आरो बिनिनो मोनसे मख'जाथाव हाबाफारि हिसाबै मैया रासियाजों इउक्रेनजों 6 घन्टानि मोनसे सिजफायार जुद्ध बिराम बेबायदि हाबाफारि लाहोनो बिथाङा हादों। आरो बेनि गेजेरजोंनो गोबां मानसिफोरखौ, सिभिलियान मानसिफोरखौ बिपद गोनां जायगानिफ्राय रैखाथि गोनां जायगासिम थांनायनि मोनसे खाबु लाहोनो हादों। बबेखानि बियो जेसेबां जाफुंनांगौमोन बेसेबां हयथ' जाफुंजोबाखै, बेबायदि हाबाफारिखौ लाबाय थानांगोन। दा जेखियानो जाया, बिदिनि गेजेरजों भारतनि गाहाय मन्थ्रि बिथाङा जि हाबाफारि लादों बियो भारतनि रायजो राजानि थाखाय मोनसे बाख्नायथाव हाबा। आरो जोंनि फरायसाफोरनि जिउ रैखानि थाखाय बिथाङा जि हाबा मावदों बेखौ नुयोब्ला जोङो बिथांखौ साबायखर होनांगोन। दा बे दावहायाव फरायसाफोरनि जि आफोद बेखौ इउक्रेन सरकारजों आरो रासियानि सरकारजों डिप्ल'मेटिक सोमोन्दो खालामनानै नरेन्द्र मदि बिथाङा जि हाबाफारि लादों, दा बेबादिनो नैबे दावहाखौ माबोरै फोजोबनो हायो आरो बे दावहाया जाहाथे आरो गेदेरथार मोनसे हालोदाव सौहैयाबासिनो जाहाथे बेखिनियावनो जोबो, बेखिनियावनो होबथानो हायो, बेनि थाखायबो बिथाङा राहाखौ लाबाय थानाय नुनो मोनदों। दा बिनि गेजेरावनो नुदों जे दुलाराय मुलुगनि वेस्टार्न मिडिया, सोनाबारि माने खौरांगिरिफोर, जेरै इउरपनि आरो आमेरिकानि खौरांगिरिफोर, बिथांमोनहा बुंबाय थादों माने बे दावहाया रासियानिनो गोरोन्थि। फारसेथिंजाय रासियानि मानसिफ्रा होनबाय थादों जे बे दावहाया वेस्टार्न मानसिफोरनि बा नाट'नि थुलुंगा होनायनि थाखाय जादों होननानै बुंबाय थादों। दा बेफोर जेखियानो जाया, बिदिनि गेजेरजों वेस्टार्न मिडियाया मोनसे मा होनदों, मुलुगखौ माने गिखांहोदों जे बियो थामथि मुलुग दावहाथिं खारगासिनो दङ, बेबादि होननानै वेस्टार्न मिडियाया बुंबाय थादों। दा बे नोजोरजों नायोब्ला जोंहा नरेन्द्र मदि बिथाङा जि हाबाफारिखौ लादों बियो माने रासिया आरो इउक्रेनखौ जिहेथु आपिल खालामबाय थानानै बिथांमोनखौ मैयाबो 6 घन्टा सिजफायार लाहोनो हाबाय। आरो बिथाङा खावलायबाय थादों मोननैबो हादरखौ जाहाथे दावहाया थाबैनो जोबो, दावहाया थाबैनो बन्द जायो। आरो बे दावहाया माब्लाबाबो मुलुग दावहा महर लानो नाङा, बे बिथिंखौ बिथाङा नोजोर होबाय थादों। दा बेनिखायनो आंबो फोथायो जे इन्डिया बादि हादरा जेराव मुलुगनि राजखान्थियाव गेजेर गेजेर गोरोबहोनानै हाबा मावग्रा मोनसे हादर हिसाबै आगोलनिफ्रायनो सिगांनिफ्रायनो हाबाफारिफोरखौ लाबोबाय थादों। दा सेथि मुलुग दावहा जोबनायनि उनाव इउरपआव जि गावस्रानाय फैदोंमोन, अब्लाबो बावहाय एटम बमा बादि गिरु बारु बमा जेबो होनाय जायाखैमोन। नाथाय नैथि मुलुग दावहानि जोबनाय फारसे जापान हादोरनि गोहोखौ गिख्रंनानै आमेरिका हादरा जापानाव जि थरनै एटम बमा गारदोंमोन, हिर'शिमा आरो नागासाकियाव, लिटिल बय आरो फेट मेन मुंनि थोबनै एटम बमा। दा बे थोबनै एटम बमानि गोहोमाव हिर'शिमायाव जायगायावनो थैनाय स्पट डेथ 70,000 मानसि थैदों। आरो अखानायैबो बिनि उनावबो लासै लासैबो थैबाय थादों आरो गोबां मानसि बेंगुरा जादों। दाबो हिर'शिमायाव माखासे ओनसोलाव, बे बेंखननानै दोननाय माखासे ओनसोलाव दाबो
हाबोब्ला मानसिफ्रा बेमार जायो माबा जायो बेबादि गिख्रंथाव माखासे बिजानु दाबो दं होननानै जापान गभर्नमेन्टआ बेखौ सिनायनो हादों मोनथिनो हादों बेखायनो बे ओनसोलाव थांनो होआखै रेस्ट्रिक्टेड एरिया हिसाबै खालामनानै दोनदों हिर'शिमायावबो बिदिनो बमाजों पेटमेन मुंनि बमाजों 50,000 स्पट डेथ जादों लोगोसे बिनि उनावबो थैबाय थादों दासिमबो गोबां बेंगुरा मानसि दं आरो दासिमबो रेस्ट्रिक्टेड एरिया बहायबो बानायनानै दोननाय जादों दा बेबादि जाहाथे हालोदा उनाव फैनो हाया बेखौ नोजोर होनानै जोंहा मुलुगाव इउनाइटेड नेशन अर्गानाइजेसन आफाद दादों आरो बे आफाद दानायनि उनाव जिहेतु गेदेर दावहा जानो मोनला होननानै मुलुगावनो मोनसे गोजोननि थासारि लाबोनो थाखाय रादाय होलायनाय जादों इउनाइटेड नेशननि गेजेरजों आरो सोरबा दावहानि थाखाय साखाफारा जायोब्ला बिसोरखौ बुजायनानै दोननो एबा दबथायनानै दोननो थाखाय इउनाइटेड नेशनाव सिकिउरिटि काउन्सिल मुंनि मोनसे आफाद दानानै बेखौ मुलुगाव गेदेर दावहा जानो हायैनि राहाखौ लानाय जादों दा बिनि गेजेरजों गोदान मोनसे बादायलायनाय सोमजिदों आमेरिका आरो रासियानि गेजेराव जे बे बादायलायनाया जाहैबाय गोहोनि बादायलायनाय साइन्स एन्ड टेक्न'लजियाव सोर गोहोगोरासिन वारफेयाराव सोर गोहोगोरासिन आरो धोन सम्पति सोर बांसिन खामायनो हायो सोरनि हादोरा बेसेबां थाखानि खनिनि मुवाफोर थाव पेट्रलियाम बायदिसिना मुलुगाव गोसारनानै थानाय बेफोर जिनिसखौ सोर बांसिन दिहुननायनि खाबुखौ लानो हायो बेनि मोनसे बादायलायनाय फैबाय थादों दा बे बादायलायनायनि गेजेराव आमेरिका आरो रासियानि मोननै ब्लक सोमजिदों दा बेवहाय राजखान्थि बिथिंनिफ्रायबो कमिउनिस्ट ब्लक आरो डेम'क्रेटिक ब्लक बेबादि मोननै ब्लक सोमजिनानै आमेरिका आरो रासियानि दैदेननायाव मोननै ब्लकआ मोनसे बादिनांनाय सोलिबाय थादों दा बे बेलायाव जोंहा भारत हादोरा मोननैबो ब्लकआव सक्रिय सांग्रां सोद्रोमा जायाबासिनो नन एलाइन मुभमेन्ट सुंथाबै नाम मुंनि मोनसे अर्गानाइजेसन बानायनानै भारत हादोरा बै अर्गानाइजेसनजों नांथाबनानै बेखौ जाफुंसार होनानै मुलुगाव गोजोननि रैखानि थाखाय आमेरिकाजोंबो मदद खालामाबासिनो रासियाजोंबो मदद खालामाबासिनो नाथाय मोजां सोमोन्दो लाखिनानै गेजेर गेजेर मुलुग गोजोननि थाखाय हाबाफारिखौ मावबोबाय थादों दा बियो बेबादि हाबाफारिखौ जिहेतु इन्डियाया आगोलनिफ्रायनो लाबाय थाखायो दाबो लाबाय थादों आरो निस्सय उनावबो लाबाय थागोन दा बेखौनो नोजोर होयोब्ला नुनो मोनो जे रासिया हादोरा इउक्रेनखौ गाग्लोबनायाव आरो इउक्रेनखौ रैखाथि होनायनि मुङाव नाट'नि गेजेरजों सा आमेरिका हादरमानि आमेरिका जुथाइ हादरा रासियानि गाहाय सुथुर बे गाहाय सुथुर हादरा इउक्रेनखौ मदद होनायनि मोनसे हाबाफारि लानायनि गेजेरजों रासियानि हेंथायै गावसिनि सुप्रिमेसिखौ गायसननो थाखाय नाजानाय बे बिथिंखौ नुनो मोनदों दा बेवहायनो मोनसे खोथाखौ नोजोर गोग्लैयो जे आमेरिका जुथाइ हादरा इउक्रेनखौ मदद खालामनायनि मुङाव जोंहा सोनाब एसियायाव जेरैहाय आफगानिस्तानखौ मदद खालामनायनि मुङाव बिथांमोनहा गोबां हाथियार फानदोंमोन कौटि कौटि डलारनि हाथियार बिथांमोनहा फानदोंमोन दा नैबे इउक्रेन आरो रासियानि गेजेराव दावहा जानायखौबो जों बेखौनो नुनो मोनो जे आमेरिकाया एबा नाट'आ इउक्रेनखौ मदद खालामनो एसुरेन्स होनायनि
सिङाव बेनो मोनसे थांखि दं जे इउक्रेननो एबा इस्ट इउर'पियान कान्ट्रिफोरनो जायफोर एसे लोरबां हादर बिसोरनो माब्रैहाय हाथियार फाननानै गावसोर रां खामायनो हायो बे नोजोरा थाफाबाय थादों आरो गावसिनि दखलाव थानाय गावसिनि सिङाव थानाय गावसिनि मददगिरि हादोरखौ बोरै बारायनो हायो बे बिथिंखौबो नोजोर होबाय थानाय नुनो मोनदों। दा फारसेथिंजाय रासियायाबो गावसिनि दखलाव थानाय गावसिनि सामलायनायाव थानाय बे कमनवेल्थ अफ इन्डिपेन्डेन्ट स्टेट्सफोरनि गासै जि मोन 14 हादरनि आफाद बेनि गेजेरजों गावसोरो दैदेनगिरि जानानै मुलुगनि मोनसे सुपार पावार बेबादि आखुथायखौ हमथानो बिथांमोनहाबो नाजाबाय थादों। दा बेनि थाखायनो नैबे दावहाया जादों। दा बे बिथिंखौ नोजोर होयोब्ला जोङो नुनो मोनो जे मुलुगाव जिहेथु मुलुग दावहा जानायखौ होबथानायनि जि मोनसे बेबस्था इउनाइटेड नेसना लादों आरो इउनाइटेड नेसनाव जि माखासे रादाय खानानै दोननाय जादों बिनिनो हाबाफारिफोरखौ नायसंनो थाखाय सोरबा गोरोन्थिफोर मावब्ला बेखौ राहा लानो थाखाय साजा होनो थाखाय एबा बिसार खालामनो थाखाय जोंहा इउनाइटेड नेसननि आन्डारावनो इन्टारनेशनेल कर्ट अफ जास्टिस मुंनि मोनसे माहारि गेजेरनि बिजिरसालि बेखौ गायसननाय जादों आरो बियो नेदारलेण्ड हादरनि हाग नोगोराव दङ। दा नैबे इन्टारनेशनेल कर्ट अफ जास्टिसआबो दा नैबे दावहानि सायाव नोजोर होदों आरो माने जोंना इउनाइटेड किंडम माने ब्रिटिश दिपगोबा बिथांमोनहा मोनसे हुमखि होदों जे रासियाया जायफोर गोरोन्थिखौ खालामदों बेनि थाखाय जोङो इन्टारनेशनेल कर्ट अफ जास्टिसआव बिसार खालामनांगौ होननानै बिथांमोनहा हुमखि होदों। दा बे हुमखि होनायनि गेजेरजों बिथांमोनहा रासियाखौ माने नाट'जों एबा इउनाइटेड नेसनजों दाय खालामदों होननानै दायनिगिरि गायसननो नाजानाय जादों। दा बे बिथिंनिफ्राय नोजोर होब्ला रासियायाबो बिसोरो दलरै गावसोर दायनिगिरि होननानै दाय हमजानायनि मिजिंखौ नुनो मोना। मानोना रासियायाबो गावसिनि गोहोखौ दिन्थिनो थाखाय बिथांमोनहाबो आरो हुमखि होदों दरखार जायोब्ला रासियाखौ जुदि बाध्य खालामोब्ला जोङो निउक्लियार वेपनखौ बाहायगोन होननानै बिथांमोनहाबो हुमखि होदों। दा मोनसे खोथाया बेबो सैथोथार जे मुलुगाव दा जेसेबां निउक्लियार वेपन गोनां हादरफोर दं बिसिनि मादाव रासिया हादरावनो बयनिख्रुइ बांसिन निउक्लियार वेपन दं होननानै मिथिनो मोनदों। बिथांमोनहाव 655 निउक्लियार वेपन दं होननानै जों खोनानो मोनो। बहाबा निउस मिडियाफ्राव ओंखारबाय थायो खौरांफ्रा रिपर्टफ्रा। दा आमेरिकानिख्रुइबो बिसिनाव बांसिन निउक्लियार वेपन दं। नैथियावसो आमेरिका, थामथियाव चाइना, बेबादिनो गुबुन गुबुन हादोरफ्राव निउक्लियार वेपनफोर दंसोगारो। दा जोंनि भारत आरो पाकिस्तानाबो मोननै हादरा जोबोद सुथुर हादर। जोंनि गेजेरावबो भारत आरो पाकिस्ताननि जुजिलायनाय मोनसे दङ। बावहायबो नुनो मोनदों भारतआ पाकिस्ताननिख्रुइ निउक्लियार वेपनाव मोनसेनि खम जानानै दङ। गासै जों मोनथिनाय बादिब्ला पाकिस्तानाव 165 निउक्लियार वेपन दङ होनना मोनथिदों आरो भारतआव 158 दं होनना मोनथिदों। दा जेखि जाया बे निउक्लियार वेपनखौ बाहायनायनि हुमखिखौ रासिया होनाय लोगो लोगो दा मोनसे खोथाया रोखा जादों। गमामा मुलुग दावहा जामारोब्ला बे निउक्लियार वेपनफोरखौ रासिया बाहायोब्ला गुबुन हादोराबोथ' बाहायाबासिनो थानाय नङा। दा बेखायनो निउक्लियार वेपन गोनां हादोरफ्रा जुदि बयबो रागा जोंलायनानै गोसोखौ हमथालायनो हायैनि थाखाय
निउक्लियार वेपनफोरखौ बाहायजोबलाय लायोब्ला होमब्लाथ' मुलुगानो जोबस्रांनाय फारसे फैगोन। बेखायनो निउक्लियार वेपनखौ जाहाथे रावबो बाहाया, दा बेनि थाखायनो राहा लानो थाखाय थामथि मुलुग दावहा फारसे जाहाथे नैबे दावहाया महर लाया, बेखौ जोङो नोजोर होनो गोनां। दा बे बिथिंखौ जोंनि भारत हादोरा मोजाङैनो नोजोर होबाय थानाय नुनो मोनदों। मानोना भारत हादोरा नैबे दावहाखौ इमिडियेटलि फोजोबनानै जाहाथे मुलुगाव गोजोननाया थाब फैफिनो बेखौ हामलायदों, बेखौ हास्थायदों। आरो इउक्रेनखौबो रासियाखौबो बे दावहाखौ थाबैनो फोजोबनो थाखाय खावलायबाय थादों। आरो गुबुन गुबुन मुलुगफोरखौबो, मुलुगनि गुबुन गुबुन अर्गानाइजेसनफोरखौबो भारत हादोरा खावलायदों, इउनाइटेड नेसनखौ इभेन खावलायदों जे बे दावहाखौ जाहाथे गोसारहोनाय जाया, गोसारनो खाबु होनाय जाया, बेनि थाखाय राहा लानांगौ। आरो नाट'आबो जाहाथे फारसेल' थुलुंगा होनो नाजाबाय थायाबासिनो बे दावहाखौ रायलायनायनि गेजेरजों एबा बुजाफोरानि गेजेरजों थाबैनो फोजोबनो राहा लानांगौ। बेखौ भारत सरकारा एबा जोंनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया बे बिथिंखौ नोजोर होनानै हाबा मावबाय थादों। दा जोंनि नैबे दावहानि बिजाउन हिसाबै जोंहा दाथ' गोबां मानसि थैबाय। दा इउक्रेनाव रासियाया गाग्लोबदों होननानै रासियानि सुबुङाबो खम थैयाखै। दा इउक्रेननि सरकारि बिबृतिनिफ्राय जों खोनाबाय थादों दासिम रासियानि 12,000 मिलिटारिफोरखौ बिथांमोनहा बुथारनो मोन्दों होननानै बिबुंथि होबाय थादों, बिबृति होबाय थादों। लोगोसे गं 86 खान फाइटार प्लेन बिथांमोनहा गावख्लायनो हाबाय आरो बिसोरखौ धंस खालामनो हाबाय होननानै बिथांमोनहा बिबृति होबाय थादों। दा फारसेथिंजाय रासियाया बिबृति होबाय थादों जोङो कियेभखौ कमप्लिट दखल खालामबाय आरो खार्किभ नोगोरखौ जोङो कमप्लिट दखल खालामबाय, मरिय'पल नोगोरखौबो जोङो फ्राय दखल खालामनाय लाइनाव फैबाय, मेनिट'पल होननाय नोगोरखौ जोङो फ्राय दखल खालामनाय लाइनाव फैबाय। ओरैबायदि होननानै बिथांमोनहा बिबृति होबाय थादों। दा फारसेथिंजाय इउक्रेना होनबाय थादों बिथांमोनहा जि क्लेम खालामदों बियो माने नङा, बिसोरो दासिम कियेभ नोगोरनिफ्राय 35 किल'मिटार गोजानसिमल' फैनो हादों, कियेभ नोगोराव बिसोरो हाबनोनो हायाखै, बेबायदि होनना बुंबाय थादों। दा बिसोरो जिखियानो होना मानो खिन्थु नंगुबैयाव रासियानि मानसियाबो थैगासिनो दं आरो इउक्रेननि मानसियाबो थैगासिनो दङ। फारसेथिंजाय रासियानि जि गाग्लोबनाय बावहाय माखासे निउक्लियार प्लान्टफोरखौ माने जोबोद सांग्राङै गाग्लोबनाय बायदि नुनो मोनदों। दा फारसेथिंजाय इउक्रेननि हादरगिरि भल'दिमिर जेलेन्स्कि बिथाङा बिबृति होबाय थादों जे रासिया निउक्लियार प्लान्टआव टारगेट खालामनानै बमा गारबाय थादों होननानै बदनाम होनो नाजाबाय थादों। नाथाय दासिमबो जेनेबा मरिय'पल नोगोराव बिराद गिदिर मोनसे निउक्लियार प्लान्ट दङ। बे प्लान्टआव गोबां एटम सोरजिनानै बेवहाय प्रिजार्भ खालामनानै दोननाय दङ। आरो बे प्लान्टआ जुदि माबोरैबा बेरफ्रुयोबा होमबाना जोंना सानजा इउरपखौ बारबोनानै एसिया हादोरमानि गोबाङावनो बे निउक्लियार गेसफ्रा गोसारनानै एफेक्ट खालामनो हागौ। फारसेथिंजाय इउरपआथ' इउरप, आटलान्टिक लैथोमाखौ बारलांनाय सा आमेरिकायावबो बे प्लान्टआ बेरफ्रुनानै बिनि गेसआ गोसारोब्ला अब्लाना बावहायबो सा आमेरिकायावबो एफेक्ट जाहैनो हागौ होननानै धारना खालामनाय जादों। दा बेखायनो निउक्लियार प्लान्टफोरखौ
जाहाथे धंस खालामा बिनि थाखाय सांग्रां जानो मोननैबो सरकारखौ जोंनि भारत सरकाराबो खावलायदों आरो दुलाराय मुलुगनि बिगियानखौ मोजाङै मोनथिग्रा सुबुंफ्रा आरो मुलुगखौ गोजोन हास्थायग्रा सुबुंफ्रा बयबो खावलायदों। दा बेखिनियावनो मोनसे मख'नो गोनां खोथा जे दा इउक्रेनाव गोग्लैनाय आगोलनि रासिया हादराव थानाय जे चार्नबिल निउक्लियार प्लान्ट दंमोन बे चार्नबिल निउक्लियार प्लान्टआ बेरफ्रुनाय समाव बेयो दुलाराय इउरप हादोरावनो गोबां गोहोम खोख्लैदों, गोबां गाज्रि फिनजाथाय लाबोदों आरो गोबां मानसिनि जिउ खहा खालामदों। दा नैबे दा मारिउपलनि जि निउक्लियार प्लान्ट बियो चार्नबिलनि निउक्लियार प्लान्टनिख्रुइ 6 गुन देरसिननो। दा बेखायनो आगोलनि चार्नबिलनि निउक्लियार प्लान्टआ जुदि इसिबां एफेक्ट खालामनो हादोंबा बे 6 गुन देरसिन निउक्लियार प्लान्टआ बेसेबां बांसिन मुलुगाव खहा खालामनो हागौ बेखौबो नोजोर होनो गोनां जानानै फैदों। दा बेखायनो बे दावहाया सोलिबाय थायोबा बेबो मोनसे गिनो गोनां बिथिं। दा बेखायनो बे दावहाया थाबैनो जोबथों बेखौ आंबो हास्थायो। दा जोंहा मुलुगाव मुलुग गोजोननि थाखाय मुलुगनि राजखान्थिगिरिफ्रा खर'आव माखासे बिथिंखौ रुजुननानै आरो बिबान लानानै हाबा मावलांबाय थायोब्ला निस्सय रासिया आरो इउक्रेननि गेजेराव बे जानाय दावहाया जोबगोन। आरो आंनि नोजोराव एबा प्रिन्ट मिडिया आरो इलेक्ट्रनिक मिडियाफ्रा फोसावनाय खौरांफोरनिफ्राय डाटाफोरनिफ्राय नुनो मोनबाय थादों जे रासियायाबो इउक्रेनखौ गाग्लोबनाय समाव गोबां बिथिंखौ बिथांमोनहा खुदै मन' मन' सोलिदों। जे निउक्लियार प्लान्टखौ मोनसेबो गावख्रुबनो नाजानाय नुनो मोनाखै, नाथाय गावसिनि साननायाव माखासे खहा खालामनाय माखासे बिथिंफोरखौ बिथांमोनहा जायखौ एटाक खालामनाङामोन बेखौबो एटाक खालामनाय नुनो मोनदों। दा जेरै टिभि टावारफोरखौ एटाक खालामदों आरो वायरलेस टावारफोरखौ एटाक खालामदों। बेनिफ्राय माबाफोरखौ बिदिनो गुगल बा वेबसाइट नेट बेफोरो जाहाथे इउक्रेनाव दा सोलिथों बेफोरबायदि माबाखौ खालामनो नस्थ' खालामनो नाजानायखौ नुबाय थादों। अब्लाबो दासिम निउक्लियार प्लान्टखौ मोनसेबो गावख्रुबनाय नुनो मोनाखै। फारसेथिंजाय सानजा इउरपआव जिहेतु गोबां रासियानि फोलेरारि मानसिफोर दं आरो सोनाब इउरपआव इउक्रेनियानफ्रा एसे बांसिन दं। खोला इउरपआव सोनाब इउरपथ' नङामोन, सोनाब इउक्रेनाव इउक्रेनियान मानसिफ्रा बांसिन दं आरो खोला इउक्रेनाव इजराइलनि फोलेरारि मानसिफ्रा बांसिन दं। दा बेखायनो बे बिथिङाव इजराइलनि सरकाराबो एसे मायावबा गोनांथार बिफाव लानाय बेबायदि नुनो मोनदों। दा रासियाया माने रायजो राजानि सायाव एटाक खालामनाय बे जिनिसखौबो एसे नोजोर होबाय थादों। स्पेसियेलि सानजा इउरपआव सानजा इउक्रेनाव रासियाया रायजो राजाखौ एटाक खालामनायखौ नुनो मोनाखै। दा जुदिअ जेलेन्सकिया बुंबाय थादों रायजो राजाखौ रासियानि माबाफ्रा मिलिटारिफ्रा एटाक खालामदों बुथारदों होननानै। दा खिन्थु बास्तबआव वेस्टार्न मिडियायानो जा बा रासियानि मिडियायानो जा बा जोंनि इन्डियानि मिडियायानो जा बावहाय माने निउक्लियार रायजो राजाखौ बुथारनायखौ बारा नुनो मोनाखै। दा बेखिनियाव आरो मोनसे खोथाखौ आं रायखांनो हायो जे रासियायाव माखासे मिलिशिया बाहिनीखौ मदद खालामग्रा चेचनियान बिद्रहिफोर दं। दा बिथांमोननि
मानसिफ्राबो इउक्रेनाव इन्डियानिफ्राय जायफोर मेडिया पार्सनफोर दंहैयो बिथांमोनखौ आं इन्डियानि रिपर्टार होननानै बिदिनो फ्लेग देखायनानै जेलानाखि बुंनानै लायो होमब्ला बे माने सेसन बिद्रहिफ्राबो बिथांमोनखौ निमाहा होनाय बेबायदि नुनो मोनदों। मैयाबो मोनसे निउस ओंखारदों जे आं इन्डियानि मेडिया पार्सनसो होननाय लोगो लोगो सासे एक्सट्रिमिस्ट माबानि कामान्डार एक्सट्रिमिस्ट ग्रुपनि कामान्डारा बेखौ 2 घन्टासो सोंनाय फिननाय खालामनायनि उनाव लास्टाव बिथांखौ फोथायनानै हगारदों। दा बिदिनो रासियानि मिलिटारिफ्रानो जा एबा बिद्रहि अर्गानाइजेसनफ्रानो जा बिथांमोनहा खिन्थु जेरावनो गोसो बेयावनो मानसिफोरखौ बुथारग्लुंनाय बे हाबाफारिखौ दासिम एसे सांग्राङै सोलिनाय नुनो मोनदों। दा बेखायनो जों आसा खालामनो हायो बे दावहाया इसेबां एक्सट्रिम लेभेलाव थांनाय नङा। इउक्रेननि रायजो राजायाबो रासियानिनो मोनसे समनि रायजो राजामोन हिसाबै बिथांमोननि सायावबो रासियायाबो अननाय दं। रासियायाबो इउक्रेननि गावसिनि आगुनि हादरमोन हिसाबै माखासे स्वार्थनि थाखायसो बे हाबाफारिया बे दावहाया जादों होननानै फोथायथावो हिसाबै इउक्रेनाबो रासियानि सायाव हयथ' एसेबां चेलेन्ज हयथ' खालामनाय नङा। बेवहाय नुनो मोननाय बादिब्ला नाट'नि आरो आमेरिकानि थुलुंगा होनायनि थाखायसो इउक्रेना बेबादि हाबाफारियाव बारसोमनो गोनां जादों। बबेखानि दा मोनसे खोथा जादों जे नाट'आ इउक्रेननि खावलायनाय बादियै मैया बिसोरो मोनसे थांखिखौ लायाखिसै। इउक्रेना लुबैदोंमोन रासियाया माने रासियानि फाइटार फ्लाइटफ्रा जाहाथे इउक्रेनाव बिरनो मोना बेनि थाखाय माने माखासे जन डिक्लेयार खालामनो माने माबा खालामदोंमोन, दाबि खालामदोंमोन आरो बेखौ नाट'आ डिक्लेयार खालामना होनांगौ। बे एलेकायाव रासियानि फाइटार फ्लाइटफ्रा फैयोबा माने माबा होनायनि गावख्रुबनायनि एबा बिरनो मोनैनि माखासे माबा होनांगौ, इनजांक्सन होनांगौ होननानै नाट'खौ खावलायदोंमोन। नाथाय बे थांखिखौ जोङो लानो हाया। बेखौ लायोब्ला माने थोंजों मुलुग दावहा फारसे लांनाय जागोन होननानै नाट'आ जि डिसिसन होदों बेखौ लानानै मैया इउक्रेनाबो खुद्रिनांदों। दा बेफोरखौनो नायोब्ला नुनो मोनो बे दावहाया हयथ' मुलुग दावहा फारसे मोखां जानाय नङा। दा मुलुगनि गोजोन हास्थायग्रा सुबुं हिसाबै आंबो बे दावहाया मुलुग दावहा फारसे मोखां दाजाथों बेखौ आसा खालामो। बे दावहानि सायाव आंनि जि नोजोर आरो बिबुंथि बेखिनिखौ आङो दिनै बेवहायनो फोजोबनो सानबाय। दा इंखं टेलिभिजननि बिगोमा राजेन बसुमतारी बिथांनिसिम साबायखर बावनानै आरो बे इउक्रेन आरो रासियानि गेजेराव जानाय दावहाया थाबैनो जोबस्रांथों आरो मुलुगाव थाबैनो गोजोना गायसनजाफिनथों। भारत सरकारा नांगौ बादियै हाबाफारि लानानै बे दावहाखौ फोजोबनो राहा लानो हाथों। लोगोसे भारतनि फरायसाफोरखौ गोख्रैयै इउक्रेननिफ्राय खैफोद गैयाजासे लाबोजोबनो हाथों बेखौ आङो इसोरनि खाथियाव आर'ज गाबनानै आंनि नैबे दावहानि सायाव सावरायनाय बे हाबाफारिखौ बेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।